दिनै जों नुनो मोनबाय बे धनसुरी समस्तिनि आन्दाराव गोग्लैयो बे बेलतली जेसेबां जोङो आसा खालामदोंमोन नाथाय नुनो मोनबाय जे बिनिख्रुइ डाबल मानसिफ्रा फैनानै दिनै बाहागो लाफैदों आरो बेयो फोरमायथिदों जे मानसिफ्रा दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ नागिरफिनदों BPFखौ नागिरफिनदों BTCआव फैजानो थाखाय बेखायनो आङो नुनानै बे जेनोखि मोनसे मट'खौ लानानै जे ऐक्य संहति बा प्रगति बे बाथ्राखौ लानानै जे रेलि खालामदों फुड रेलि आरो लोगोसे एवारनेस प्रग्राम खालामदों बेनि गेजेरजों जिनोखि सुबुंनि गौथुम गेदारिं बेयो फोरमान खालामदों जे रायजो राजाया गमामायै बे खौसेथिखौ लुबैदों आरो जौगानायखौ लुबैदों आरो BPFखौ बे BTCनि गादियाव एबा पावाराव फैफिननायखौ लुबैदों हाग्रामा महिलारिखौ सिफ जाफिननायखौ लुबैदों आं बेखौ मोनदांथिनो हादों दिनैनि बे बेलायाव बिथांमोना गोबां खेत्रआवनो फेलार जानाया नंगौ मेडियाफ्राव ओंखारनाय बादिनो आंबो बुंगोन जे बिथांमोना गोबां खामानि मावनो दङ नाथाय बेखौ मावनो हायाखै आरो बेनिफ्राय जेसेबांनोखि बिथांमोना प्रतिश्रुति होदोंमोन बिसायख'थिनि समाव बे प्रतिश्रुतिफोरखौ लाखिनो हायाखै न'खर साफ्रोमबो लाइमोनफोरनो साख्रि होगोन होननानै बिथाङा प्रमिस खालामदोंमोन बेखौ जोङो नुनो मोनाखै बेयाव फेलार जादों आरो बेनिफ्राय न'खरफ्रोमबो गोरिबफोरनो न' होगोन होननानै बुंदोंमोन बेखौबो होनो हायाखै बेबो फेलार जादों लोगोसे BTCआव जेसेबांनोखि जौगानाय बे जौगानाय खामानिया हाग्रामा महिलारिनि समाव जिफोरनोखि मावदोंमोन बेबायदि मावनाया रिजायनानै नायोब्ला जोङो रुजुनानै नायोब्ला जों नुनो मोन्दों जे बे 17 इयार्सआव 17 बोसोराव हाग्रामा महिलारि मावनायखौ जोङो नैबे 2 बोसोर प्रमद बर'नि आमोलाव जोङो नुनो मोनाखै आरो बे हिसाबै जोङो बुंनांगोन जे बे गोरलै लाइ बिफांखौ बिलाइ दायनै जाब्लानो हमनो हायो बोरै देरगोन बे बाथ्राखौ जोङो बे बोसोरनैयाव हमदांनो हादों आरो बेखायनो आङो बुंगोन जे बिथांमोना फेलार जादों बे डिलिमिटेसननि गेजेरजों क'क्राझार लकसभा आरो बे मोननै जिल्लायाव बे लकसभा मोननैखौ मोनगोन बेवहाय BPFनि थांखिया बेनो जे फैबाय थानाय जे डिलिमिटेसन जागोन बे लकसभा हिसाबै क'क्राझार आरो बेनिफ्राय नैबेयाव उदालगुरि जागोन बे मोननैबो जोंनि 6 सिडुल एलेकायाव गोग्लैयो आरो 6 सिडुल एलेकायाव जेसेबांनोखि समस्तिफोर जायो बे 6 सिडुलनि प्रभिजन मथे बियो रिजार्भ जानांगौ आरो बेनिफ्राय बेखौ जोङो नुनो मोन्दों जे बेयाव गोदानै उदालगुरि समस्ति जायोब्लाबो BPFआनो देरहागोन MP इलेक्सनाव आरो बेनिफ्राय क'क्राझाराव जोंनि BPFआनो देरहाखागोन दा बे हिसाबै मोजां खौरां फैगासिनो दङ 2024 मायथाइयाव आरो जों सानै MP बे BTC हालामनिफ्रायनो मोननै समस्तिनिफ्राय जोङो सानै MP मोननो थांगासिनो दङ BTC एसेम्ब्लियाव नुनो मोन्दों बेरेखा हान्जानि रुल गैया नाथायबा बाहेरा मिडियानि गेजेरजों बा मेल मिटिंनि गेजेरजों बेरेखानि खोथाखौ बिथांमोना बुंबाय थायो नाथाय एसेम्ब्लियाव BTCनि एसेम्ब्लियाव जिबायदि रल लानांगौ बेखौ प्लेनिं खालामबाय थानाय जादों आरो बे प्लेनिंआ जेरै स्ट्रेटेजि खालामगोन बेबायदि थांगोन आरो बे हिसाबै BPFआ फैबाय थानाय समाव गोख्रोङै बे भजनावबो रल लागोन बेखौ जोङो स्ट्रेटेजि लागासिनो दङ नोंथांखौ गुबुन समाव गुबुन माबायाव रल लानानै खामानि मावबोबाय थानायखौ नुनो मोन्दोंमोन दा नैबेयाव फैफिननानै खामानि मावफैफिननायनि गुबै उद्देश्यआ मा दा जोङो हास्थायदों जे बे BPFनि गेजेरजोंनो जोङो मोजां खामानि जाथों आरो बेनिफ्राय जोंनि मावनांगौफोरखौ मावनो हाथों होननानै
जोङो सानदों आरो पावाराव फैफिनोब्ला जोङो निस्सय बे थांखिफोरखौ जाफुंहोनो हागोन होननानै मिजिंथिदों।